दिनै इसोरा गोबां मानसिखौ लांनानै सोरगो आरो नोरगखौ दिन्थिहैदों। गोबां मानसिखौ लांनानै सोरगो नोरगनि बिसय खोन्थादों आरो बिसोरो फैनानै बुहुमाव फोरमायफैदों नोरगा माबादि, नोरगादि सैथो। नाथाय दिनै जों ख्रिस्टियानफोरा बेफोर बाथ्राखौ सिरियास लादों ने, गिदों ने बेफोरखौ खोनानानै गावदि मा मावगासिनो? नाथाय रावबो सिरियास लायाखै। खायफा दुगायै बुङो नोरगावबो एसि लागायहैगोन होननानै। सम सफैगोन सानसे अब्ला बुजिगोन। जुदि हायानो गावनानै इसोरा नोंखौ नोरगाव खोख्लैहरोबा अब्ला नों मा खालामगोन? नोरगा नोंनि आथिंनि आफाथालानि गाहायावनो थायो। जेब्ला आफ्रिकायाव 1970आव बुहुमनि बयनिख्रुइ गोथौसिन हाखरखौ बनायनाय जादोंमोन आरो बे हाखरखौ जावनायाव 20 बोसोर नांदोंमोन आरो बेनि गोथौआ जाहैबाय 40,230 फीट गोथौमोन आरो बेनि उनाव बेखौ जावनो हायाखै मानोना बेयाव गोबां मानसिनि गाबख्रावनायफोरखौ खोनानो मोन्दों आरो बिनि गाहायाव मेसिनफोरा थांनो हायाखै, आवलिजोबो गरमजों। आरो बेखौनो फोरमान होदों बिसोरो नोरगादि सैथो। आरो बोसोना बेखौनो बुङो मानसिनि बिसा हौवाया गावनि रायजोनिफ्राय आरफोरखौ थोनहरनानै पापआव दैदेनलांनाय साफ्रोमखौबो आरो जायफ्रा इनाय हाबाफोर मावो बिसोरखौ गोमोर रोङि अराव गारसनगोन आरो बेयाव बिसोरहा गाबख्रावनाय आरो हाथाइ अरखेनाय जागोन। नों दा साननानै नाय गावखौनो, नों दा मानि थाखाय थामथिम? ख्रिस्टियान इयुथ सेंग्रा सिख्लाफोर, नोंसोरो साननो हागौ आं गाज्रिखौ मावब्लाबो माथो जेबोआनो जाया, आं थगायोब्लाबो नंखायखौ बुङोब्लाबो आं जेबोआनो जाया होननानै नोंसोर साननो हागौ। नाथाय मिथि, गोसोआव ला, इसोरनि अनखांनाया नोंसोरनि सायाव दं। बेनिखायनो नोंसोरो जेबो जायाखै। इसोरनि अननायनि थाखायसो नोंसोरो दिनै गोथाङै दङ। बेनिखायनो सोलाय गावखौनो। नोंनि खुगानि बुंनाय, नोंनि आखल आखु आरो बोसोना बेखौनो बुङो। नाथाय गिख'फोर, फोथायिफोर, आन्दायहोग्राफोर, मानसि सिथारग्राफोर, जिनाहारि खालामग्राफोर, मोन्थोर रायग्राफोर, मुर्ति खुलुमग्राफोर आरो सोलैग्राफोरनि जायगाया जोंनाय अर आरो गन्धकनि गेजेराव जागोन। बेनो नैथि थैनाया।